खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। मोनसे दुखुनांथाव खौरां, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गुनेश्वर मोसाहारि बिथाङा बे बुहुमाव गैलिया। बिथां मोसाहारिया थांनाय मोनानि 10 रिंगासो समाव बे बुहुमखौ नागारनानै थाङो। बिथाङा बर' थुनलाइयाव गोबां बिहोमा होलांदोंमोन। गुनेश्वर मोसाहारि बिथाङा गसाइगाव बिएड कलेजनि गायसनगिरि प्रिन्सिपालमोन एबा गोरायुंमोन। लोगोसे बिथाङा गोबां थुनलाइ सोरजिदोंमोन। थुनलाइ बिजिरनायजों लोगोसे बिथाङा हारिनि समाजनि खामानिबो मावलांदोंमोन। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गुनेश्वर मोसाहारि बिथाङा सासे मोजां गोरायुं एबा प्रिन्सिपालमोन, सासे मोजां सोलोंथाइगिरिमोन, सासे मोजां फोरोंगिरिमोन, सासे मोजां खन्थाइगिरिमोन, सासे मोजां लिरगिरिमोन आरो बिथाङा सासे मोजां समाज सिबियारिमोन। बिथाङा बे बुहुमखौ नागारलांनायाव बर' हारिया गोबां खहा जाबाय। मानो होनोब्ला बिथांबायदि राफोद सासे समाज सिबियारि, लिरगिरि, फोरोंगिरि, सासे गुन गोनां सुबुं मोननांगौआ गोब्राब जानानै फैयो। बिथांनि मावनाय, बिथांनि सोरजिनाया अराय गोजोर जानानै थागोन। बिथां मोसाहारिया रुंसारि जालांनायाव माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादा दुखु मोननायखौ फोरमायहरनायखौ खौरां सफैदों। लोगोसे बर' लाइमोन लिरगिरि गौथुमाबो दुखु मोननायखौ फोरमायहरदों आरो बिथांनि दुखुथिया न'खरनिसिमबो दुखु मोननायखौ फोरमायहरनाय खौरां सफैदों। बिथांनि रुंसारि जालांनायाव ओनसोलजों लोगोसे बिथांनि फरायसा फरायसुलि लोगोसे बिथांखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा दुखु मोननायखौ फोरमायदों। दुलाराय हादोरसायावनो बिथांनि रुंसारि जालांनायाव दुखु मोनदों। बड'लेण्ड निउस 24 न'खरनिफ्रायबो दुखु मोननायखौ फोरमायहरबाय। गुनेश्वर मोसाहारिया 18 जानुवारि 1947 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन। बिथाङा गुदि फरायसालिखौ 403 नं मालागुरि एलपि स्कुलाव 1957 मायथाइयाव फरायदोंमोन। गेजेर आरो गोजौ फरायसालिखौ गसाइगाव गोजौ फरायसालियाव 1958 निफ्राय फरायदोंमोन। बेनि उनाव बिथाङा क'क्राझार कलेजाव एबा क'क्राझार फरायसालिमायाव फरायफैयो। 1987 मायथाइयाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिथाङा MA पास जायो। बिथांनि न'आ आथिखालाव गसाइगाव वार्ड नम्बर 4, गसाइगाव, जिल्ला क'क्राझार। बिथांनि सोरजिलांनाय बिजाबफोरा जादों हा फिसा हौवा 1981 खन्थाइ बिजाब, फेरेंगा दाउ 1984 खन्थाइ बिजाब, थुनलाइ बिजिरनाय 1993, जापाननि खन्थाइ 2007 राव सोलायनाय, दायना 2008 सुंद' सल' बिजाब, थुनलाइ बिद्या आरो गहेना 2008, बर' खन्थाइ 2010, बर' बिमा राव फोरोंनाय खान्थि 2011 फोरोंनाय खान्थि बिजाब, थुनलाइ सावराय बिहुं, बान्दि 2013 फावथाइ बिजाब आरो गोबां। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना बड'लेण्ड निउस 24 खौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। गोजोन्थों।